लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ आंनि एबि प्रडाक्शनाव बरायबाय। दायो आं बुंनो नागिरदों माने आंनि चेनेला दिनै 2K साबस्क्राइबार जाबाय। थेंक इउ स' माच आंखौ बेबायदि सापर्ट खालामनायनि थाखाय आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। आं सानो नोंसोरखौ गासिबो आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामगोन। सापर्ट खालामबाय था लोगोफोर, जाहाथे आङो मोजां सं दिहुननो हायो, मोजां ब्लग भिडिअ बानायनो हायो। आंथ' सानफ्रामबो बानायनो हाया ब्लग भिडिअ, आं बारा बेरायनाय जायाना, बेनिखायनो बानायनो हाया आङो। जास्ट होनबाबो मालाबा बानायबाय थायो आं, माने गोसो जानानै बानायो। चेनेलखौ ओरैनो दोनस्लाय आरोना। ओमफ्राय दायो बे मासनि 10-11 मासाव 10 तारिख एबा 11 तारिखआव आङो बङाइगाव थांगोन सं निउ बानायनो। जारला मेथाइआ बेखौ भिडिअ बानायगोन। मा समाव बानायगोन आंबो सानाखै, माने बेखौ आङो बे मार्चआवनो दिहुनगोन। बे मेथाइखौ आदा सोरांनियाव लांगोन, सोरांसा ब्रह्म बङाइगावआव। दायो आं बेयाव थांबा ब्लग भिडिअ खालामनांगोन मोनसे। थेंक इउ लोगोफोर, आंखौ सापर्ट खालामबाय था, जाहाथे आंबो मोजां सं दिहुननो हायो। दाखालिनिया जाहैबाय सङा थाब, दाखालि होन्दोंमोन आङो जानुवारियावनो दिहुनगोन, ओंखारजोबगोन होननानै बुंदोंमोन ना। बे समाव माने जाय एरेन्जारा जोंना लोमजानानै न'आव दंहैयो, थाब दिहुननो हायाखै। भिडिअबो ओंखारसिगौमोन बिनिया, दा स्क्रिप्ट खालामजोब्बाय। स्क्रिप्टबो दानजोब्बाय आरोना बिसोरो, माबा आदा प्रबिन मैथाया इसोरजों दानजोब्बाय। बिसिनि चेनेलाव मोना दै बेखौ, आङो खोन्थागोन मा चेनेलाव मोनगोन। भिडिअफोरखौ मोननैखौबो मोनसे चेनेलावनो मोनगोन। आं नोंखौ मोजां मोनो, ओमफ्राय सिरि बिसोर दोंनै मेथाइखौ एलबाम खालामगोन। ओमफ्राय दायो बे दोंनै मेथाइया जाहैबाय मोनसे चेनेलावनो नुगोन, बिसोरखौ मोनसे चेनेलावनो नुगोन बेखौ भिडिअखौ आरोना। थेंक इउ लोगोफोर, आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था। थेंक इउ।